राजखान्थि लोगोफोर राजखान्थिनि बोथोर आरो बे राजखान्थिनि बोथोराव नेताफोरा जेसेबां नेता दङ जायफोरा केन्डिडेट आरो बेजों लानानै जेसेबां नेता दङ नेतागिरि जायफोरा खालामो बिसोरनि जि कन्फिडेन्स बे कन्फिडेन्स लेभेलखौ नुनानै ओरैबायदि मोजांबो नाङो गोसोआ माने जों जेब्ला फरायनाय समाव स्टुडेन्ट लाइफआव जेब्ला जों एग्जाम लिरो माब्लाबा जोंनि गोसोआ ओरैबायदि बायलाङोना जोङो एग्जामखौ माने बिराद माने लिरनोनो हाया आरो ओरैबायदि माने गजब का कन्फिडेन्स नाथाय बे जि गजब का जि कन्फिडेन्स बे कन्फिडेन्सआ बै समाव गैया जायो नाथाय पलिटिकेल लिडारफोरनि जि कन्फिडेन्स नाथाय बे कन्फिडेन्सनि सिङाव बेसेबां माने मस्ला दं बेखौथ' मिथिया नाथाय ओरैबायदि कन्फिडेन्स लेभेला माने स्ट्रं माने लाजवाब माने नो एन्सार टिसमार्का ओरैनादि बुङो ना टिसमार्का स' बेबायदि गजब का जि कन्फिडेन्स बेखौ जों नुगासिनो थादों दा बर्तमानाव जि गेला इलेक्सन जानो थांगासिनो दङ जोंनि आसामाव बे गेला इलेक्सनाव माखासे नेताफोरनि जि कन्फिडेन्स बे स्ट्रं सुपार स्ट्रं आरो बेबायदि कन्फिडेन्स लेभेलाव जोंनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त शर्मा सारनि जि कन्फिडेन्स बे अद्भुत मानिनांगोन आरो लिडार बायदि नांखायो आरो बेबायदि लिडार माने लिडारनि कन्फिडेन्सआ बेबायदि जानांगौ खौरांगिरिफोरा सोंनायाव बिथाङा मा बुंदों जे बे बाराव अपोजिसनाव सोर थागोन बिथाङा बुंदों मा अपोजिसनाव बेबाराव कंग्रेसआ थागोन प्राय 15-16-17ता माबा मोनसे बुंदों बिथाङा बेसेबां देरहागोन एआइडिएफआ मोनब्रै मोनबा बिनि सायाव मोना आरो सोंबाय जे खौरांगिरिफोरा सोंबाय जे बिटिसि बा बरलेण्डआव इउपिपिएलआ साबेसे देरहागोन बिथाङा बुंबाय बे बाराव इउपिपिएलआ देरहाया निजिके बे बाराव इउपिपिएलआ देरहाया स' ओरैबायदि कन्फिडेन्स लेभेला हाई माने बे बाराव इउपिपिएलआ देरहाया कंग्रेसआव अपोजिसन थागोन बेबो 16-16तासो मोनगोन जेनेबा आरो एआइइउडिएफआ मात्र मोनब्रै बा मोनबा बेबायदि मोनगोन स' गजब का कन्फिडेन्स बिथाङा बुंदों बिपिएफआ 11ता देरहागोन आरो मोनब्रैयाव बिजेपिआ देरहागोन दैट मीन्स इन्डिया कमप्लिटलि क्लीन स्वीप खालामगोन बिटिसिखौ बे बाराव आरो ओरैहाय नोंथाङा इउपिपिएलनि कन्फिडेन्सखौ नायबा नुगोन स' बिथांमोनाबो माने प्राय 11तासो देरहानो थांगासिनो दं माने सब कन्फिडेन्स माने नेताफोरनि जि कन्फिडेन्स बे सुपार मानिनांगोन आरो स' नोंथांमोना बे कन्फिडेन्सखौ पलिटिक्स लेभेलाव लायालासिनो एग्जाम लिरग्रा फरायसाफोरा बेबायदि गजब का कन्फिडेन्स लेके परेथ' गलखौ मोनगोन आरो निश्चय गलखौ मा जोंनि थांखिखौ जों सहैनो हागोन आरो बेबायदि जों साननांसिगोन आरोबाव मोनसे बाथ्राया जाहैबाय मोनसे इन्टारेस्टिंआ जाहैबाय जिहेतु आङो तामुलपुर 43 तामुलपुर एलएसिनि सासे भट होग्रा मानसि नङा होमबा बेवहाय नुनो मोनदों एसे डिफरेन्ट बार नुनो मोनदों आरो बे बाराव बारा माने एसे साननो गोनांबो आंनि एनालाइसिसआव आं बे बाराव माने बिपिएफखौ खुद्रिनाय बायदि नुदों आरो खुद्रिथावनाबो बिथांमोना केन्डिडेट मोनाखै बे बाराव बिथांमोना एसेबां स्ट्रं तामुलपुर जिल्लायावनो गरेस्वरानो जा तामुलपुरानो जा एसेबां स्ट्रं नाथाय बिथांमोना बे बाराव केन्डिडेट मोनाखै बिजेपिआ केन्डिडेट होदों माने ओरैबायदि दुखुनांथाव सोरगिदिं नुबाय थादों माने बिपिएफनि फ्लेक्सबो नुबावाखै बेवहाय माखासे लामा सामाव माने बिपिएफनि फिरफिला बा बेबायदि पस्टार सस्टारखौबो ओरैबायदि खम नुदों माने जोबोर खम बेबो पुरानासो निश्चय बे बाराव बिपिएफआ एसे बुगादों नामा बेबायदि नांदों स' बिथांमोना माने पारफरमेन्स लानाय बायदिखौ नुवाखै माने साननांगोन आरो बे बाराव तामुलपुरनि बारा एसे जुदा माने बे बाराव जोङो तामुलपुरनि बारखौ ओरैबायदि बुंनांगोन बिजेपिआ माने गासैखौबो सेजोबनानै लानाय बायदि आरो बिपिएफखौ स्कप होआखै खोमा बेबायदि नांदों आरो गोसोआ स' तामुलपुराव बिपिएफनि थासारियाथ' जोबोर स्ट्रंमोन नाथाय स्ट्रंबाबो बिथांमोना माने गोसो बायना थानाय बायदि नुदों आरो गोसो बायनानै थानाय बायदि नुदों दा बेबायदि बिथिङाव जों मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन बिश्वजित दैमारिया थारैनो देरहानायनि लामायाव जों बेखौ बुंनो हायो माबोरै बुंनो हायो बिश्वजित दैमारिया जाबाय बिजेपिनि केन्डिडेट स' बिजेपिनो मोननैसो हारिया बिराद भट होखायो जों मिथिखागौ स' बिथांमोननि भटआ फैगोन केन्डिडेट हिसाबै फैयाबो जानो हागौ पार्टि हिसाबै भटखौ मोननो हागौ बिथाङा नाथाय जुदि बोरैबा बर'फोरनि माइन्डआ
बर' मानसिफोरनि माइन्डा एबा सोरबा एसटि मानसिफोरनि माइन्डा जुदि सोलायनानै प्रमद बर' बिथांनो जुदि भट होयोबासो प्रमद बर'आ देरहागोन आरो बेखौ जों बुंनो हायो आरो जेनेरेलि बर' मानसिफोरनि माइन्डा दा पार्टिखौ सानगोन ना केन्डिडेटखौ सानगोन ना एलायन्सखौ सानगोन माने नोंथांमोना मोनसे कुइसन हगारनानै होबाय जे नोंथांमोना पार्टिखौ सानगोन एलायन्सखौ सानगोन ना मानसिखौ सानगोन मानसियाथ' सानैबो बर' मानसियाथ' सानैबो बर' बिस्वजित दैमारि देरहाबाबो बर'आनो प्रमद बर' देरहाबा बर'आनो बिपिएफआ केन्डिडेट गैखाया बेवहाय जुदि बिस्वजित दैमारिया देरहायोबा मा इन्टारनेलि बिथांमोना गासैबो पावारानो जा माइबायानो जा स्किमानो जा माइबानो जा समान समान शेयारिं जागोन ना जाया बेबो मोनसे बाथ्रा आंनि बादिबा जुदि समान समान शेयारिं जुदि जानायनि लामायाव गैयाबा थारैनो बिपिएफआथ' बुगानाया बांसिन जागोन बेखौ बुंनो हायो आरो माने बेयो मोनसे ओरैबायदि खेला जादों आंनि नोजोराव तामुलपुरा देरहानायनि स्कपखौथ' आं बांसिन बिस्वजित दैमारिखौ नुदों नाथाय बेवहाय जुदि बर'नि भटआ जुदि 80-90% जुदि लस जायोबा खिन्थु माब्लाबा देरहाया बिस्वजित दैमारिया बै बर'नि भटआ जुदि ओरैहाय जुदि प्रमद बर' बिथांनियाव जुदि थांजोबनो गोनां जायोबा अब्लाना खिन्थु थासारिया बोरैबा जागोन मानो आं बेबायदि बुंदों बेनि कारना जाहैबाय मा दिनैथ' बांद्राय गैलिया 9 तारिखाव पलिंआ जागोन इखालि भट होनाया जागोन नाथाय दिनैसिमहालागै बिसोरनि माने माबाखौ स्ट्रंखौ बांद्राय नुवाखै आरो दुरबल नुगासिनो थादों आरो ना बिपिएफखौ आं दुरबल होनना बुङाखै माने थासारिखौ दुरबल नुदों आरो बिथांमोना एसे खुद्रिनाय बायदि जादों आरो ओरैहाय कंग्रेसनि सोरबा सासे गसंदों निस्सय बैयो जुदि माइनरिटि भटखौ बोनानै लाङाबा अब्ला थारैनो मा जागोन बे माइनरिटि भटआथ' प्रमद सारनियावनो गोलैगोन निस्सय बिस्वजित सारनियाव गोलैनाय नङा ओरैनोबो बिजेपिनियाव माइनरिटि भटआ गोलैनाय आसाखौ खम बायदि नुदों आं एसे निस्सय खम बायदि नुदों आरो जि इलेक्सन मेनिफेस्ट' बे इलेक्सन मेनिफेस्ट' बादियैबो बेवहाय बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंबाय थादों अखम सुक्तिखौ जुदि प्राधान्य होदोबा माइनरिटि भटआ जिर' बिजेपिया मोनखाया अखम सुक्तिखौ जुदि प्राधान्य होदोबा हिमन्त बिश्व शर्मा साराथ' बुंबाय थादों आसाम सुक्तिनि बाथ्रा बुंबाय थादों बिथाङा स' आसाम सुक्तिखौ थांनाय 40 बोसोराव कमप्लिट जायाखै दा बेखौ खालामगोन 40 बोसोरनि बारासो जाबाय जानांगोन निश्चय स' बै 40 बोसोराव आसाम सुक्तिया दिनैसिम कमप्लिट जायाखै बे आसाम सुक्तिखौ बेबाराव मेनिफेस्ट'आव लानानै फैदों स' बेबायदि बिथिङाव माइनरिटि भटआ कमप्लिटलि जिर' मोनखाया अब्ला बेबायदि बिथिङाव हयथ' कंग्रेसनो थांगोन नङाबा प्रमदनो थांगोन आरो कंग्रेसनो गुबुना भट होखानाय नङा स' माइनरिटि भटआ कंग्रेसनो थाङोबाबो माब्लाबो कंग्रेसआ तामुलपुराव देरहाखाया बेनिखायनो बिथांमोना प्रमद बर'नो होनांगोन नङाबा एनडिएनो भट होनांगोन स' एनडिएनोथ' होखानाय नङा बिजेपिनो होखाया बेबायदि बिथिङाव माइनरिटि भटआ प्रमदनो थाङो नाथाय माइनरिटि भटखौ आं मिथिनायाव जोबोर खम होनना मिथिगौ तामुलपुराव जोबोर खम बेनिखायनो बे बाराव बर' मानसिनि जि भट बे भटआ तामुलपुराव मेन गेम प्लेना जागोन आरो जुदि बिथांमोना एलायन्सखौ नोजोर खालामनानै बिस्वजित दैमारिनो भट होयोबा अब्ला बिसोरनि पाल्लाया बांसिन भारि जागोन आरो माने 50-50 मोनसे सिटुवेसनखौ आं नुदों आरो स' नोंथांमोना माखौ नायगोन बर' मानसि हिसाबै नोंथांमोननि सायाव जागोन जोंनियाथ' जेबो गैया मोनसे आइडिया क्लुखौसो आं होदो नोंथांमोननो जे मा जानो हागौ स' बिपिएफफोरा मानो खुद्रिदों बेखौ नोंथांमोनासो मिथिगौ कमेन्ट सेक्सनाव लिर बिथांमोननि भटआथ' एलायन्स हिसाबै एनडिएआवनो गोलैथारनांगौ बिजेपिनो गोलैथारनांगौ बिस्वजितनियावनो गोलैथारनांगौ नाथाय थेवब्लाबो बिथांमोननि केम्पेनिं स्टाइलखौ नायनानै बेबाराव तामुलपुराव एसे असदा नुदों आरो स' एसे आइडिया खालामनो हायो नालाय थासारिखौ नुनानै नोंथांमोना मा सानो बुंदो आरोबाव मोनसे बिथिंखौ बुंनांगोन जोंनिया बिटिसिनि चिफ बिथाङा इन्टारेस्टिं बर्तमानाव बिथाङा अभार कनफिडेन्सआव दङ बिराद कनफिडेन्सआव दङ कनफिडेन्सआव मानो थाया जानो थांनाय इलेक्सनाव बिथांमोना जरदार देरहानानै सरकार दानो हादों स' बिथांमोननि कनफिडेन्सआ जाहैबाय मा बे बाराव इउपिपिएल साफ एकदम खाल्लास इउपिपिएल खाल्लास बिथांमोननि कनफिडेन्सआ बेबायदि दङ आरो ओरैहाय मोनसे बुस्थुआबो जरदार जाना दं 125 एमेन्डमेन्ट जुदि 125 एमेन्डमेन्ट जायोबा इन्टारिम गभर्नमेन्ट फैगोन देट मिन्स डिजल्भ जागोन नाथाय बे बाथ्राया आंनिया क्लियार नङा लोगोफोर बेखौ नेताफोरखौ बुंबाय थानाय नुनो मोनदों जुदि डिजल्भ जानाय जायैयावनि खोथा नाथाय जुदि 125 एमेन्डमेन्ट जुदि जायो 125 एमेन्डमेन्ट जायो जानो हागौ बेनि इफेक्टआ दा थानाय सरकारा 5 बोसोर जानायनि उनाव बिनिफ्राय इफेक्ट जागोन होनबाबो जोंहा दुखु गैया
नाथाय 125 एमेन्डमेन्टआ जुदि पास जायोबा बेनो जोंनि थाखाय बहुत बे जुदि आयेन जायोबा बेनो जोंनि थाखाय बहुत बेखौ इफेक्टआ दा थानाय सरकारा जोबनायनि उनाव जायो ना गेजेराव डिजल्भ जानानै जायो आंथ' सानदों गेजेराव बिसोरखौ डिजल्भ खालामनानै इन्टारिम गभर्नमेन्ट फैनाय नङा बे गभर्नमेन्टआ फैगोन बे हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय जि सरकार बे जोबनायनि उनाव फैनो हागौ आरो बेयाव फैबाबो जोंहा जेबो दुखु मोननांगौ गैया 5 बोसोर उनाव बे लागु जाबो खोथा गैया नाथाय पास जायोबा आयेन जायोबानो बे जोंनि थाखाय बहुत आरो मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों जुदि बेबायदि इन्टारिम गभर्नमेन्ट फैयोबा चिफखौ सोरखौ बानायगोन रन्जन दैमारि बिथांखौ बानायगोन बेबायदिबो माने गोमसारबाय थादों स' पलिटिक्स डेन्जार बुस्थु पलिटिक्सआव रियेला मा नंखाया मा जेबो हमना मोना लोगोफोर स' बेबायदि जायोबा जोंनि थाखाय बहुत खुसिनि बाथ्रा जागोन रन्जन दैमारि बिथाङा जुदि पलिटिक्सआव मेन स्ट्रिम लाइनाव जुदि फैयोबा पिएचडि जेलनिफ्राय उदां जायोबा बेनो जोंनि थाखाय बहुत बाखि चिफ जायो जाया बेखौ उननि बिसय नाथाय बिथाङा उदां जायोबा बेनो जोंनि थाखाय बहुत स' गजब का कन्फिडेन्स नेताफोरनि जि कन्फिडेन्स बे कन्फिडेन्सखौ नोंथांमोना थारैनो बुजिबाय जानांगौ सोर मा बुंदों मुङा बेखौ नोंथाङा माथा मारिना लाब गैया नाथाय कन्फिडेन्स बहुत स्ट्रं स' आंनि भिडिअ बेनो जास्ट मोनसे मेसेज नोंथांनो मेसेज होदों नोंथाङा बे मेसेजनिफ्राय माखासे एनालाइज खालामनानै डिकड खालामनानै ला रियेलिटिया मा आं मा रियेलिटिखौ बुंनो नागिरदों थेंक इउ लोगोफोर